खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। राबां दख'रा एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनो बानजाय आफादनि मख' बेखेवदों। सालबारियाव हेंगल थियेटार नायनो रायजोफोरनि होंगो दोंगो। पुरनदिया बिएसडिसिआव आइजोफोरनि रंजानाय। चिराङाव साथाम गथ'नि बिफा रहन मुसाहारिया गोमानानै दङ। इजराइलनि टेंक आरो कामानआ सा गाजायाव हाबनानै साथाम हामास लिडारखौ बुथारदों। बनसुआ फुजा मेलायाव जौ लोंनाय जुवा गेलेनायनि सायाव सांग्रांथि होदों। मुंख्लं दि जाब्रां फुटबल ट्रफी टुर्नामेन्टनि जोबथा बादायलायनाय खेलाया गाबोन जागोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय राबां दख'रा एबसुआ फैगौ 2024 इं मायथाइनि 27 आरो 28 जानुवारियाव सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे 27थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो बानजाय आफादनि मख' बेखेवदों। बे बानजाय आफादनि गाहाय मख'खौ बेखेवनानै होयो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावगिरि फैला जे बरगयारिया। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि भारत बर', कक्लाबारि सापागुरि फरायसालिमानि गोरायुं जौस्रां बर' बिथांमोना लोगोसे राबांगुरि ओनसोलनि गोबां फोरोंगिरि समाज सिबियारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बाक्सानि सालबारियाव हेंगल थियेटारनि आखरि थै पागला मय नाटकआ गोसो बोनो हानायनि थाखाय रायजोनि होंगो दोंगो। हेंगल थियेटारनि मोनथाम नाटक गावनो गाव फाव खालामनाय बयजोंबो अनसायजानाय मुंदांखा महरगिरि रबि शर्माया होयो गाज्रि खौरां। उनावहाय रबि शर्माया थियेटाराव थानाय नंलिया। असमिया सिनेमानि जानानै खामानि मावनो गोसो रबि शर्माया। रांनि थाखाय नङा रायजोखौ रंजाहोनो थाखायसो नाटक खालामनानै मोजां मोनो रबि शर्माया। दिनै रिलिज जानो गोनां सिनेमा राघबखौ गाहाम हामलायथि जासिदों रबि शर्माया। असमिया सिनेमा आरो थियेटारनि गोबां बाथ्रा रबि शर्मानि खुगायाव। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर' बिथांमोना आइजोफोरनो खुसिनि रंजानाय लाबोदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिटिआर हालामनि कालिंटुवार बिटिसि बियाबनि पुरनदिया पिएचडिसिआव अरुणोदय बिथांखिनि कार्ड राननानै होनाया आइजोफोरनि रंजानायखौ नुनो मोन्दों। मिथिनो हायोदि दिनै पुरनदिया पिएचडिसिआव गासै सा 419 बिजाथिफोरनो कार्ड राननानै होदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुबासा काहिरबारि गामिनि थागिबि रहन मुसाहारिया थांनाय 1 अक्ट'बरनिफ्रायनो गुवाहाटीआव खामानि मावनो ओंखारलांनाय समनिफ्रायनो नखरनि सुबुंफोरजों जेबो सोमोन्दो गैया। मिथिनो हानाय बायदिब्ला रहन मुसाहारिनि आंगो अनजालि बिसि रानि मुसाहारिया फिसाय रहन मुसाहारिखौ गुबुन हिन्जाव लानानै दं होननानै अजद होदों। मख'जाथावदि रहन मुसाहारिया बिसिजों लोगोसे साथाम गथ'फोरबो दं होननानै मिथिनो हादों। बेनिखायनो रानि मुसाहारिया फिसाय रहन मुसाहारिखौ न'सिम फैफिननो थाखाय खावलायहरदों। लोगोसेनो सोरबाफोर बहाबा नुसनबायदोंब्ला 8753990842 आरो 8761089329 जानबुं नम्बराव फोरमायहरनो थाखाय नखरनि सुबुंफ्रा खावलायदों। इजराइल आर्मिया हामास थिउरियाखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों शुक्रबारखालि 21थि सानाव साथाम मैखोम हामास लिडारखौ बुथारदों। मख'नो गोनांदि इजराइलनि गाहाय मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुनि बिथोन मोननाय लोगो लोगोनो इजराइलनि आर्मि एबा आइडिएफआ बृहस्पतिबारखालि फुंनि समाव फिलिस्टाइननि सा गाजायाव माखासे टेंकजों लोगोसे हाबफैबाय। आथिखालाव हामास आरो आइडिएफनि गेजेराव गोख्रों दावहा नांनायनि खौरां मोन्दों। बृहस्पतिबारखालि 20थि सानाव इजराइलनि इनफेन्ट्रि हानजाया गाजायाव हाजों हा गिबि खेब दावहा नांदों हामासजों। मानो होनोब्ला अख्रां सानिफ्राय फाइटार जेटजों बमा गावब्लाबो हामास थिउरियाफोरखौ हा सिङाव सुरंग बानायनानै थाखोमानायनि जाहोनाव फोजोबस्रांनो हायाखैमोन। नाथाय आथिखालाव इजराइलनि पाइकिफोरा टेंकजों गाजायाव हाबहैथारबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दासिमाव इजराइलनि नोगोरारिफ्रा सा 1400 थैबाय आरो फिलिस्टाइननि गाजायाव गासै 7000निबो बांसिन थैबाय बे दावहायाव।
बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय लोक्षि फुजायाव जौ जुवा थास गेलेनाय बायदि समाज बेरेखा खामानि एबा लोंनाय गेलेनायफोरखौ जाहाथे खुंफुं आफादा गनायथि होया बेनि थाखाय बनसु एबा बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियना गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोरमायदों। 15 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै अन्थाइबारि माया क्लाबनि बानजायनायाव खुंजानाय मुंख्लं दि जाब्रां फुटबल ट्रफी टुर्नामेन्टनि जोबथा गेलेनाया गाबोन जागोन। बे जोबथा गेलेनाय बादायलायनायाव हान्टार एफसि आरो बेनि हेंथायै A2 एमारेल्ड एफसिआ गेलेगोन। बे जोबथा गेलेनाय बादायलायनायखौ खुंफुं आफादा जोबोद मेहेरगोनाङै खुंफुंनो लाहार फाहार खालामगासिनो, जेराव देंखोगिरि फुंबिलि बसुमतारीजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि आलासि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन होननानै खुंफुं आफादनिफ्राय फोरमायदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि सिङाव थानाय अन्थाइबारि माया क्लाबजों बानजायजानाय बे मुंख्लं दि जाब्रां फुटबल ट्रफी टुर्नामेन्टआ 1 रिंगानिफ्राय मोसानाय मेथाइ खननाय हाबाफारिया जागायगोन। बेनिखायनो साफ्रोमबो फुटबल नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खुंफुं आफादनिफ्राय खावलायहरदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।